Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सिराप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। जों दाख्लै बावैनिफ्राय थांगासिनो दङ चिमाल हाज'वारि आगैनि न'आवहाय। दा आगैयाहा बिराद गिदिर बेमार जादों। बेखौ नोंथांमोना नुबायानोखा। बेसेबांसो खरसा जादों बेखौबो बिलखौबो नोंथांमोननिसिम देखायखाबायानोखा। मानो होनोबा बेवहाय बिलाव जि देखायनाय बेल' नंखाया। बिराद बुरजा बिल आरो बेखौ बुंनानैबो गोनांथि गैया। जि प्रेक्टिकेलि जि दङ जाथाय बेखौसो नुदों नोंथांमोना। बेखौ नुनायानो साफिसियेन्ट। बिल टिल थांनाय बेफोरबायदि बाथ्राया बेलेग खोथा। मानो होनबा बे थांखागोनानोखा नङा होमबा? दा दिनै बे बिल थांनायनि गेजेरावनो जेसेबांखिनि बिल थांबाय बेखौनो बेसेबांबा गोथौयै माने खस्थ' खालामनानै आरजिनाय आरो लोगोसे दाउ अमा मोसौ हा बैफोरखौ फाननो गोनां जादों रायजो राजाफोर। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों रायजो राजाफोर। चिमाल हाज'वारिनि बिफा हरेस्वर माने हाज'वारिया हरेस हाज'वारिया माने गोबां माने खस्थ'आव दङ आरो बिथांनि बिमायाबो गोबां खस्थ'आव दङ। बेनिखायनो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिया दाख्लै जों 3rd डे दिनैजों जों 4th डे जासिगोन। दासिम आङो खेब्रै थांसिगोन रायजो राजाफोर। बे चिमाल हाज'वारि आगैनि थाखायनो बिथांखौ मदद खालामनो थाखायनो दिनै मा होनो चिमाल हाज'वारिखौ मदद खालामनो थाखाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि क'क्राझार साइन्स कलेजनि UN एकाडेमिनि आरो लोगोसे कमार्स कलेजनि बायदि बायदि कलेजनि स्टुडेन्टफोरा ओंखारबोदों नैबे क'क्राझारनिफ्राय। स' बिथांमोनहा दायो थांफागोन बेवहाय। आं दायो BTC सेक्रेटारियेट गेट खाथियाव नेनानै दं बिथांमोनखौ। बिथांमोना फैगासिनो दङ आरो सोरबा बाइकजों थांगोन होनना बुंदों, सोरबा कारजों थांगोन होनना बुंदों, ओमफ्राय सोरबा कारजों थांगोन। स' बिनिखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायनो सानो जे नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो दुखु सुखु मोन्दोंब्ला बा नोंथांमोना मोजां मोन्दोंब्ला अननानै शेयार खालामना हो आरो लोगोसे नोंथांमोना मदद खालामनो हायोब्ला अननानै मदद खालामनानै होबानो जाबाय। नाथाय आं बेखौ बुंगोन रायजो राजाफोर, बिथांमोनहा बेसेबांसो डनेसन होनो हागोन आं बेखौ दासिमबो रोखायै मोनथिथ'वाखै। स' जोबजासिम नायबानो जाबाय। बैसो बिबुंसार न'आ बै आयु बाला ini बारायबायना स्टुडेन्टफ्रा फैनोसै मारगोन बिदिनो खाबोलाय जोंहा गभर्नमेन्ट कलेज दाख्लै फैखांखाबाय आरो लोगोसे दिनै खेबसे फैबावदों आरो नैबे मा होनो UN एकाडेमिनिफ्राय माखासे फ्रुइट्स लाबोदों नैबे फंबाय आगै चिमाल हाज'वारिनो। आरो बे मोनबायावनो ओरैबादि सिरियास हारसिङैनो बेहुस जानानै बिदि जादों आरो गथ'आ फैजायासै। ओमफ्राय दाना बे डक्टरा बिजिखौ सिलिंखौ बख'नानै मोनाबायबो थांदो होननानै थिनबाय। दा जों मादैमोननि आरो आदैमोननि हालोदखौ नुबाय। जेनेबा दा फंबायना जाबायदि कन्डिसनाव दं बेनो ट्रिटमेन्ट होनाया मोजां। माने फिउचाराव बेहाबो बिराद गावनि टारगेट दं, एम दं गावनि न'खरजों लोगोसे। दा फरायनायजों लोगोसे नोंहाबो टारगेट थानांगौ आरोना फंबाय। दा नोंनि डिजायरखौ मोजां मोनदों, माने नों एग्जामखौ होथारनो नागिरदों। नोंसिनि माने न'खराव सफैनानै आं दिनै गोजोननाय मोन्दों। माने नोंसिनि हाल-सालखौ आं मिन्थिफैनानै गोजोननाय मोन्दों। दा फंबायनि हालोदखौ नायनानै आं माने दुखु मोन्दों आरोना। माने एथ' एग्जामबो जासै आरो बेनि सायाव खस्थ', देहायाबो मोजां नङा आरो बेनि सायाव बिथाङा एग्जाम होनो थाखाय रेडि जादों। माने बिनि नाजानाया बिराद गोजौ थाखोनि आरोना। गाव माने एकदम बिराद खस्थ'आव दं थेवबाबो बे नाजानायखौ गाराखै। दा बे मोनसे गावनिनो मोनसे गिदिर जौगानाय। दा आङो बेखौनो बुंनो सानो जे जाहाथे मादैमोनाथ' फाइनान्सियेलि एसे प्रब्लेम जादों, जाहाथे बयबो फंबायनो एसेबाबो फाइनान्सियेलि हेल्प हरो। आं बेखौनो खावलायदों आरो जोङो UN एकाडेमिनि स्टुडेन्ट हिसाबै जोङो जाखिनि हायो दिनै नोंसिनि न'खराव सहाय होफैबाय। दा जोंनि UN एकाडेमिनि GS निफ्राय गांसे
फंबाय सिमेलमोननि न'खरनिसिम गांसे लाइजाम सफैदों दा बे लाइजामखौ आं फरायथिनानै होनो नाजाबाय। गिबियावनो जों इउएन एकाडेमि क'क्राझार कलेजनि फरायसा आफादनि जानानै फंबाय सिमेल आरो फंबायनि न'खरनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। फंबायनि बे दुखुनांथाव खौरांखौ खोनानानै जों गोबां दुखु मोननाय फोरमायदों। जों हानायमानि हेफाजाब होनो हायाब्लाबो जा हायो हेफाजाब होनो नाजादों। नों फंबाय मोजाङै गाहाम देहा लानानै सासे जाफुंसार फरायसा जाहैनो हाथों। जों इउएन एकाडेमि क'क्राझारनि गासै फरायसा फोरोंगिरि गासैबो फंबायजों आरो न'खरनि गासैजोंबो लोगोआव अराय दं। गोजोन्थों। सो आज हमारे पास अभी कोकराझार कॉमर्स कॉलेज है, तो ये अभी कुछ बात करेगा। गुड आफ्टरनून टू एवरीवन। माई सेल्फ पुष्पेंद्र कुमार पांडे। तो मुझे इस बारे में पता चला था अंशुला से सैटरडे नाइट को। तो एज वी ऑल नो संडे को तो कॉलेजेस बंद होता है, तो विद इन स्पेन ऑफ 1 आवर हमने जो भी हमसे हो पाया हमने किया, और अभी हमने कॉलेजेस में सबको बताया है कुछ जो भी और अमाउंट हो पाएगा हम करेंगे। फ़िलहाल हमने 5100 कंट्रीब्यूट किया है यहाँ पे, एंड आई एम ट्राइंग माई लेवल बेस्ट कि हम इसको एटलीस्ट 10,000 to 15,000 तक कर पाएँ। और मैं आप सभी से भी यही कहना चाहूँगा कि एक नोबल कॉज है, आप जितना दूसरों के लिए करोगे वो सेटिस्फेक्शन आपको ज़रूर मिलेगा। ये रिटर्न में कभी ना कभी आपके पास, आज आप हेल्प कर रहे हो कभी आपके पास हेल्प आएगा। सो हेल्प एज मच एज यू कैन एंड शेयर करिए। ये जो अकाउंट नंबर है वो हम दे देंगे डिस्क्रिप्शन में, आप उसमें ऑनलाइन भी पेमेंट कर सकते हैं। दैट विल बी मोर हेल्पफुल टू देम। सो दैट्स ऑल आई वांट टू से। थैंक यू वेरी मच। ओके, थैंक यू। सो नैबे बिथाङानो अनसुला, ओमफ्राय बे बिथाङानो नैबे पान्डे ब्रादारजों रायलायहरनानै जे बिथांखौ लेंहरबाय आरो दिनै बिथांनि कल बा बेसेबां 10 मिनिटानो जा 1 मिनिटानो जा 1 मिनिट कलनि थाखायनो दिनै नैबे आगै चिमाल हाज'वारिया 5,200 मोनबाय नङा होमबा। स' थेंक इउ अनसुला, थेंक इउ, अल द बेस्ट। अके। गुड आफ्टरनुन एभ्रिवान। जेरै दिनै जोंना क'क्राझार गभर्नमेंट कलेजना सेकेन्ड डे, स' जों सिगांबो फैखांबाय, सिगां फैनानै जों जेनेबा सिटुएसनखौ नुखांखाबाय, नुखांनानै दिनै एगेइन लुक आफ्टार खालामदों होननानै फैबाय। फैनाय लोगोसे जों सिगांबो होनखादोंमोन एलंग विथ आदार इन्स्टिटिउटनि हेल्प लानानै जों गेट टुगेदार जानानै जों फैसिननानै बेसेबां हायो जोङो नाजागोन होनो थाखाय। स' मानो गोलाव बुंनांगौनि खोथा गैला बेहाय, जास्ट आं माखौल' खोन्थानोसै एबाउट दि एमाउन्ट बेसेबां जाखो कलेजनिया। स' नैबे जाबाय इउएन एकाडेमि ना, इउएन एकाडेमि ना बेसेबां जाखो नोंसिना? 2100 जादों। बेबो खम नङा एसे स्टुडेन्ट, जुदि एसे स्टुडेन्ट जुदि 2100 हादोंबा इउएन ना, होमबालाय भाइरानियाबो गोबां हानो हागौ। ओमफ्राय बेनि उनाव साइन्स कलेजनिया खालामदों 2215, बेबो सानसेयावनो, जास्ट सानसेयावनो खालामदों बिसोरबो। आरो बेनि उनाव कमार्स कलेजा खालामदों 5100, बेबो सानसेयावनो। ओमफ्राय बेनि उनाव जोंनि क'क्राझार गभर्नमेंट कलेजा खालामदों 22,101। स' अल ओभार टटेल होनोबा 30,000 सामथिं जाबाय आरो ना, 30,000 केलकुलेसन खालामदो सासे। औ, बेखौ केलकुलेसन खालामनो हागोन। एन्ड आं स्पेसियेल थेंक्स खालामो जेनेबा इउएन एकाडेमि, क'क्राझार गभर्नमेंट कलेज, साइन्स कलेज, कमार्स कलेज, एन्ड सेनेन्सनियाबो फैनो हायाखै, सेनेन्सनिया फैगोन, बिसोरबो लाइक जेनेबा सिस्टार लोगोसे बिसोर गासै फैनो होन्दों। स' लुक आफ्टार खालामफैगोन। सेनेन्सआ दिनै फैनो हायाखै, माबा खामानि थानायखाय। स' बिसोर नेक्स्ट टाइम फैगोन, नेक्स्ट टाइम फैनानै बिसोर लुक आफ्टार खालामनानै गावसोर बेसेबां हायो हानायखौ हेल्प खालामलांगोन। थेंक इउ। I request from the Khourang Government College, Derasat Bosumutari, to hand over the money Chimal Hazowari ni. फैसाखौथ' दहाय डिसक्रिपसन खालामना होखाबाय, डिसक्राइब। नेक्स्टलि फ्रम इउएन एकाडेमि बिबुं सार। एन्ड नेक्स्टलि फ्रम कमार्स कलेज पान्डे टु हेन्ड ओभार द मानि। ओमफ्राय आदाया दिनै जेन'बा साइन्स कलेजा नुजाफैनो हायैखाय दिनै आदायानो साइन्स कलेजनि फैसाखौ हेन्ड ओभार खालामसिगोन बिथां चिमाल हाज'वारिनिसिम। गोजोननाय थाबाय बयबो नुजाफैनो थाखाय, बेहाय आलदा कलेजनिबो। दिनै स्पेसियेल थेंक्स टु आदा प्रकाश, दिनै नोंनि थ्रुयैनो दिनै बिराद गोबाङानो मिथिनो मोनबाय आरो हेल्प मोनबाय। आरो हानाय मानिखौ अनलाइनबो, जेनेबा कमार्स कलेजा होनदों अनलाइनबो खालामगोन मागोन होननानै। स' बे मिसना दाबो जोबाखै,
बेथ' हानाय मानिखौ जेनेबा ट्रिटमेन्ट थांनो होननानै जोङो दिनै जा हायो बिफोर दि ट्रिटमेन्ट जों हेल्प होबाय एन्ड देन आफ्टार ट्रिटमेन्टआ सोलिबाय थागोन 3 मान्थनि ट्रिटमेन्ट नालाय स' अनलाइना अभियासलि जाबाय थागोन बे अनलाइना अनलाइन जेनेबा अनलाइन हेल्पआ जाबाय थागोन जोंनि कलेजनिफ्रायबो सोरबाफोर जुदि अनलाइन होनो गोसोबा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज जा CIT जा UN जा आलदा आलदा कमार्स जा इनस्टिटिउटफ्रा अनलाइन पे खालामनो हागोन अनलाइन डनेसन खालामनो हागोन स' अफलाइना जोंना जाहोनदोंमोन सिगां जों फैनानै जों बेसेबां हायो होफैगोन नाजादों स' बेनोसै आदा गोजोननाय थाबाय आदा दिनै बे लामाखौ देखायनो थाखाय स' रायजो राजाफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोथारजों बरायनाय थाबाय आरो लोगोसे जोंहा दिनै दंफैयो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय दाख्लैबावहाय फैनानै दिनै सेकेन्ड डे जाहैबाय जों दिनैजों BM सेराब चेनेला 4th टाइम जाबाय फैनाया आरो लोगोसे कमार्स कलेजनिफ्राय फैदों आरो लोगोसे साइन्स कलेजनिफ्राय नुजाथिनो फैनो हायासै UN एकाडेमिनिफ्राय फैदों बिनि थाखाय बिथांमोनखौ गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय फैनायनि थाखाय बेवहाय जोंहा बेवहाय आदैया फंनैसो बाथ्रा बुंगोन दा आदैनि बुंनायखौ नोंथांमोना खोनासंग्रोना लादो बिथांनि मुङानो जाबाय हरेस हाजवारी आदै आरो बिथाङानो जाबाय चिमाल हाजवारी नैबे आगैनि बिफा आरो दा बाव आं ओरैनो गेजेराव बुंसै आं मोनसे कलेजनि माबाखौ आं बुंला जिखुनु जाया जमाखौल' बुंसै आं बाव आंनि फिसानि थाखाय बयबो कलेजनि स्टुडेन्टफोर जानानै आंनि फिसानि थाखाय हेफाजाब होफैबाय बेनि थाखाय आं सानथ्र'यै हामबाय आरो मोनदों आरो बेबादिनो जेरावबो बिसोरो बेबादिनो खालामफ्लायथों आरो खालामफ्लायगोन आं बेखौ मिजिंथिदों जेरावबो हेल्प होनायनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावो आंनि गुसुं बुंनांगौआ एसेनोसै स' लास्ट में सबको धन्यवाद देता हूँ और आं जेसेबांखिनि बर'फोर सुबुंफोर दङ आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय दिनै नैबे हरेस हाजवारी आदै बिनि फिसाज्ला चिमाल हाजवारी दिनै बिथाङा जि गोब्राब दं बिनि थाखाय गासिबो सुबुंफ्रा मदद खालामहरदों अनलाइननि दारै जेसेबां सुबुंफ्रा डनेसन हरदों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय लोगोसे क'क्राझार कलेजनिफ्राय बा जे क'क्राझार एरियायाव दङ कलेज जेरै हमना ला क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज UN एकाडेमि क'क्राझार साइन्स कलेज आरो लोगोसे कमार्स कलेज स' बिथांमोना जि लोगो नांनानै बिथांमोना जुथुमा खालामनानै 32,000 खालामबाय स' बिथांमोनखौबो गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय दाख्लैबोहाय क'क्राझार गभर्नमेन्टनिफ्राय बड' डिपार्टमेन्टनिफ्राय 5,000 होखादोंमोन स' बिथांमोनखौ गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय फिन दिनै बिथांमोनहा सिलिगुरियाव लांगोन गथ'खौ स' बेनिखायनो आं बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला आं बेखौ खावलायनो थायो नोंथांमोना इसोरनाव आर'ज गाबजि जोंनि बे चिमाल हाजवारी आगैनि जे बेमार जे सिङाव जे बेमार जाना दंबावो बे माने एबारनि बे खेबसे थांनायाव हामथों थाबैनो खम खरसायावनो हामनो हाथों बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंबा अन्नानै इसोरनियाव एसेल' माने जास्ट 1 मिनिटनि थाखायल' आर'ज गाबना हो चिमाल हाजवारीनि थाखाय जाहाथे बिथांनि जि अपारेसन खालामनो गोनां जि खामानि दायो थांनानै बेवहाय डक्टरनाव देखायहैगोन बेवहाय जाहाथे मोजाङै जानानै फैनो हाथों रांजों लोगोसे आरो इसोरनिबो बोरनिबो बिराद गोनांथि आरो बे इसोरनिफ्राय बोर मोननोब्ला जों बयबो रायजो राजाफ्रा गमामायैनो जुदि जमा जानानै जों बोर बिनानै होयोब्ला अब्ला बे जाफुंसारगोन आं बेखौ सानो आरो रायजो राजाफोर स' बिनिखायनो आं बयखौबो खावलायो नोंथांमोना इसोरनियाव एसे आर'ज गाबज्रिनानै हो चिमाल हाजवारी एबा नैबे हरेस हाजवारी आदैनि फिसाज्ला चिमाल हाजवारी जाय मेट्रिक एग्जाम होगोन 15 मार्चनि गेजेरावनो दा दिनैहाय खै थारिख जाखोमोनलाय सोरां 8 थारिख दिनै 8 थारिख आरो गाबोननिफ्राय जागोन बिथांनि अपारेसना दिनै 8 थारिखआव थांगोन मोनाबिलियावहाय आरो गाबोन 9 थारिखनिफ्राय जागोन आरोना स' आं आसा खालामो आदै नोंथांनि फिसाज्लाया एबा नैबे खेबसे थांनायावहाय मोजाङैनो हामनानै फैथों जे 3 मान्थ माने मा होनो बेखौ ट्रिटमेन्ट खालामनांगौनि गोनांथि होनना बुंदों बे जाहाथे एबार खेबसे थांनायावनो इसोरनि मोनसे चमत्कारजों मोनसे बे बेमारा थाबैनो गुगालांथों आरो हामथों आं बेखौ इसोरनिसिम आर'ज गाबज्रियो आरो बिनि गेजेराव बे बाथ्राखौनो बुंनानै आं गोसो गोरबोनिफ्राय दोनथ'नो थाबाय खुलुमबाय